Good evening लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो नोंथांमोन बयखौबो बरायबाय आङो आरो नोंथांमोननि थाखाय दिनै भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर जोंहा जोंनि गा 112थि बोसोरारि जथुमानि जि बर' बाप्टिस्ट कन्वेन्शननि जथुमानि जोबथा हाबाफारिनि आङो भिडिअ नोंथांमोननो दिन्थिनो हास्थायगोन लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे फैफाबाय थादो आरो नायलांबाय थादो आरो आङो बेखौ निमाहा बिगोन लोगोफोर नोंथांमोननियाव मानो होनना बुङोब्ला नैबे 2026 मायथाइनि जि बर' बाप्टिस्ट कन्वेन्शननि जि जथुमानि हाबाफारिफोर प्रग्रामफोरनि जि प्रेजेन्टेसन आङो बेफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनो हायासै आङो बिनि थाखाय नोंथांमोननियाव गुरैयै निमाहा बिबाय आरो आङो दिनै बे जोबथा हरनि जि हाबाफारि आङो बेखौ फारियै नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे फैफाबाय थादो माबायदि हाबाफारि जायो माबायदि पारफरमेन्स जायो आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोन दे लोगोफोर दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था आरो नोंथांमोना आंजों लोगोसे फैफाबाय थादो दायो जोंहा मोनाबिलिनि सेसना जासिगोन जोंहा बे सेसनाव बाहागो लानो थाखाय मानसिफोरा नै रेडि जानानै दङसै आरो दान्दिसे उनावनो जोंहा इसोरखौ बाख्नायनाय खुलुमनाय सिबिनाय बे हाबाफारिया जागायसिगोन आरोना लोगोफोर आरो बे जोबथा हाबाफारियावनो जोङो बयबो इसोरनि गेदेर आशीर्बादखौ लानानै जिउआव रंजानाय आरो गोजोननायखौ जोङो लानो हागोन नोंथांमोन बयखौबो इसोरनि मुङै मोनाबिलि सेसननि जोंहा जि हाबाफारि बियो जागायबाय आरो जोंहा दायो बाख्नायनाय खुलुमनाय सिबिनाय बे हाबाफारिया जाबाय थादों आंबो दायो सिङाव हाबलांनानै नोंथांमोननो जे दिन्थिनो लांनो नाजानोसै लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे फैफाबाय थादो लोगोफोर दायो जोंहा दिनै जोबथा हाबाफारि आरोना बेयो जोबथा प्रग्राम हाबाफारि आङो एसे दिन्थिलांनोसै लोगोफोर नोंथांमोनाबो आंजों लोगोसे फैफाबाय था दायो इसोरखौ बाख्नाय खुलुमनाय सिबिनाया जाबाय थादों साननि भिडिअफोरखौ दिन्थिनो हायासैना लोगोफोर नोंथांमोननो आङो नैबे मोनाबिलि समावसो लास्ट सेसनाव भिडिअखौ नोंथांमोननो दिन्थिनो हासिगोन आरो प्रग्रामखौ नायलांबाय था लोगोफोर लायनो
दान खालामबाय बेनिखायनो नोंखौ हामबाय आरो हामबाय होनदों नोंनि फिसाफ्रा जि बाथ्रा सोलोंनानै नोंनिफ्राय बोर मोननांगौमोन आफा बेबायदि जोंनो नोङो सम बोथोर होनायखाय नोंखौनो हामबाय होनदों आफा नोंनि लेंफोरनि गेजेरजों जि गासै बाथ्राखौ खोनाबाय बे बाथ्रानि थाखायबो नोंखौ हामबाय होनदों बिथांमोनखौ नों गोथार जिउजों दैदेननानै प्रभु बिथांमोननि गेजेरजों जोंनि जि बाथ्राफोरखौ होबाय बेनिखायनो नोंखौ हामबाय आरो हामबाय होनदों आफा जोङो नोंखौ धन्यबाद होदों आफा जि जोङो गासैबो थाम थिम खालामदोंमोन आरो प्रभु बे गासै थाम थिम खालामनायाव नों थानानै नैबे जोबथा हरसिम जोंखौ दैदेनबोबाय गासै फारिलाइफोरखौ फारि फारि नोङो जाफुंहोबोबाय रावनिबो आफा जेबो खहा जायालाफानो रावबो जेबो नस्थ' जायालाफानो आफा बे फारिलाइया नोंनि गौरब मथे नोङो दैदेननायखाय नोंखौ हामबाय होनदों आफा आरो जोङो बिबावदों आफा दायो जि जोबथा समहालागै फारिलाइ जानो गोनां दङ बेखौबो नों जाहोदों दायो आफा इसोर गासैबो नोंनि आशीर्बादनि थाखाय नोंखौ हामबाय होननानै आरो इयुनावबो बिदि समफोरखौ नों जोगोन जोंनो होगोन होननानै बे गासै आरज जिसुनि मुङाव बिबाय आमेन Reverend Upol Musahari Reverend Upol Musahari begitu boleh betul dan jangan pakai kemana Once again, thanks to our speakers, interpreter, and Boro. Thank you. आंनि word of thanks आं बे समावनो फोजोबनाय जाबाय इसोरा जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथों आरो दैदेनथों बेजोंनो लोगोसे आं जि मोननैसो मिथिहोनो जौथि बोसोरारि जथुम्मानि जोबथा हाबाफारिखौ दैदेनलांनाय जोंनि बिबिसिनि गाहाय आफादगिरि आरो लोगोसे बेयाव जथुमफैनाय साफ्रोमनिसिमबो जोंनि गेलेगाव बुगिरि बाप्टिस्ट मण्डलिनिफ्राय जोंनि गोजोननाय बयनिसिमबो बावहरनाय थाबाय दायो बे समा जोंनि मोनसे मान होनाय सम साबायखर बावनाय सम लोगोसे बिदाय होनायनि सम बे समनि बिदाय होनायनि समनि सिगां आं मोनसे बाइबेल सिरि फरायनो इच्ছা खालामदों गितफोरनि 118 बाला 23, 24 आरो 29 बे सिरिखौ फरायनो इच्ছা खालामदों बेनो फोरबोनि मावनाय आरो जोंनि नुनायाव बेफोरो सोमोगोनां थाव बेनो फोरबोनि देरहानाय साना अब्ला जोङो बेयाव रंजानानै खुसि जानि फोरबोखौ बाख्नायदो मानोना गाहाम आरो बिनि अनखांनाया अनजिमा गैया बे समाव जों सेथियावनो जोंनि गोथां फोरबो आफा इसोरखौ जोङो मान होनो नांगोन आरो जों बेनो जोंनि गोजोननाय आरो हामलायनायखौ बे प्रभु जिसु ख्रीष्टनो जोङो होनो नांगोन मानोना थांनाय 29 खालारनिफ्राय दिनै 1 खालार बे मोनाबिलि समसिम जि बिबिसिनि 114थि बोसोरारि जथुम्माया जाजेननानै दिनै जोबथा
सम सफैबाय आरो बिनि अननायजों बिनि अनुग्रह दयाजों जोङो बे सान आरो बे समफोरखौ जोङो मोननो हाबाय आरो बे सम सानफोरखौ होनायनि गेजेरजों जोङो बे गासै फारिलाइखौ जोङो मंडली हिसाबै बिबिसि हिसाबै जोङो बेखौ खुंफुंनो हाबाय। बिनिखाय जों बे इसोरखौ हामबाय होनाब्ला जों थानो हाया। बिनिखाय जों बे इसोरखौ हामबायदों आरो इसोरखौनो बाख्नायदों। जोङो जेरै आरज खालामदोंमोन इसोरा जोंनो बे आरजनि फिननायखौ होबाय आरो जों देरहाबाय आरो जोंखौ अनखांबाय आरो बिनि अननाया अनजिमा गैया। बेनिखायनो जों अनजिमा गैयै बिनि अननायखौ जोङो दिनै मोननो हाबाय। जोङो मंडली हिसाबै जोङो गोजोननाय मोनबाय बे हाबाफारिखौ खुंफुंनो हानायनि थाखाय। बेनिखायनो जों आरोबाव इसोरखौनो हामबाय होनबावदों। बे समाव जोङो जोंनि मंडलीहै जोङो हामबाय होनदों। बिबिसिनि आफादगिरि लेङाइ आफादगिरि एक्जिकिउटिभ सेक्रेटारिनिफ्राय लानानै जेसेबांखिनि बिबिसिनि मावथिफोर जोङो जोंनि मंडलीहै जानानै जोङो हामबाय होनदों। मानोना जोंहा मोनसे सिमां दङमोन। जोङो बिबिसिनि बे फारिलाइ बोसोरारि फारिलाइखौ खुंफुंनो थाखाय बेबायदिनो जोङो हास्थायबाय रायज्लायबाय मंडलीयाव आरो जोङो बिदिनो बे 112थि बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय जोङो बिबिसिनो थाखाय लाइजाम गथायबाय। बिथांमोना जोंनि लाइजाम गथायनायखौ